ओमफ्राय केमेरामेना एकदमबारे जाखाथारा लरफाय फाय ओंखाम गोनजाया मिथिबायना ओंखाम जायैनो जाबाय थायो आंजों दावहा नांबाय थायो नालाय देहाखौ नाया मा नोंथांमोना निस्सय दुखु मोनगोन गाबनो ओंखारगोन ना नायलाय खा जय जय खा ख्रेब ख्रेब मोनदांथिनि बिमा जानो समायोना नायलाय समायना मोनदांथिनि बिमा जानो समायथारा मोनदांथिया नाय बेसे हेल्दी बेसे बडिगार्ड नुदोंना नुवाखै ओमफ्राय नालाय बिमाया भगबान लोगोफोर मागोनि न' लिरनो होनबाबो हाला आरोना ससेल' लिरना दोनसै मानो होनबा नै मटरानो जालायला दैयानो गलायला आरोना जि खस्थ' रोगासो लिरबाय दं आरो आङो ओमफ्राय दानै उसुंखौल' लिरनोसै आरो ओमफ्राय उसुंखौल' लिरनोसै बेखिनिखौल' बावनो आन्थाल' ओमफ्राय दैनि आंखालाव आरो गासिबो बेफोरो जायखिजाया लिरनो सानदोंमोन ओमफ्राय दा बेफोरखौबो लिरनो हानाय नंला आरो एकदम दैयानो नै बिदि खाथाबनानैसो लायनांगौ आरो नै बेफोरखौ गावजोब्बाय बेफोरखौ दैनि थाखाय लिरनो हानाय नंला आरो नै बिस्रा दैयानो गैला दा दै गैयाबालाय बहा जानो दिनै ओरैनो एसे ओरैनो लिरथुमना दोनसै सोरबा आलासि फैबाथाय माबायदि सानवा बादुलिथार मोनदांथिया होनगोन आरोना खिन्थु बादुलि नङा लोगोफोर गोजोनानो जाहैबाय दैयानो दावनायखौ होथेना दोनसै आं बिदिनो खासिगोन मोनदांथिया होथेना दोनसै आरोना लोगोफोर जियानो जा गोबायदेराबाबो आंनि न' थानो मोनबानो जायो बार अखानिफ्राय सान्दुंनिफ्राय बासिबानो जायो नङा होमबा बाखि हेपि मागो दमासि लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ'दो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों दिनै हाथाय हाथायनि भिउ अखानायै जोङो दा दिनै हाथायाव आरो नोंथांमोनाव हयथ' गोबाङानो माबा बुंहरनो हागौ दख'ना गाना मा गाना नाथाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय मानो गानासै जोङो माने आनकमफर्टेबल माने निजेखौनो आनसेफ बायदि मोनो मानो होनबा बे जाहैबाय नन बिटि आरो नङा होमबा बेवहाय गासैबो गुबुन हारिनिल' मानसि नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय दा नै जों बाजार खालामबाय मागोनि लोगोफोर बाखि जेबो गैया खालि आलु दालि सिनि सापात आरो थाव साबोन बेफोरबायदि बुथुमनानै लाबाय बुरि हदद' माथो खालामनो आरो न'खर बेंग्रायालाय लोगोफोर आङो नै बे दखानाव फैदों ओमफ्राय चेक खालामदों बबे बेस्ट जागोन नोंथांमोना चुज खालामनानै फोरमायहरदो आङो बेखौ फसायबाय माने ग'थ' आरो 1-2नि थाखाय बेखौ फसायदों आरो ना ओमफ्राय नोंथांमोना नैबेखौ आरो बे ग्रे कालार आरो ओमफ्राय 3-4-5नि थाखाय नैबेखौ सां एथ' दियकसन बेखौ फसायदों आरो ना आङो डिजाइनखौ बेखौ सिम्पोलनो ओमफ्राय नोंथांमोना माबायदिखौ फोरमायहरदो कमेन्ट बक्सनि गेजेरजों आं बे मोननैनि गेजेराव फसायदों नोंथांमोना फसायदों फसायाखै बेखौ फोरमायहर आरो नोंथांमोनावबो जुदि फसायनाय माबा मोनसे मोजां डिजाइन बेग दङ बेखौ नोंथांमोना फट' मारिनानै आंनो कमेन्ट बक्सआव फोरमायहर दै अबे मोनसेखौ होनाया बेटार जागोन ओमफ्राय दायो मा कासनि फोरमायहर नोंथांमोना जुदि मिथियोब्लाथाय नै बे ड्रेसा मा जाथिनि दे बुंहर नै खावसे मागो दमासिनिफ्राय आदै होख्लायदों माथो खालामनो आरो लोगोफोर अमा बेमार जानाय थैनायजोंनो मागो फालिबाय आरो उपायथ' गैला लोगोफोर नै मेजिनि सेकेन्ड दे दिनैयो जानोसै सिङाव हाबनानै नायनोसै आयौ एकदम बया हिट जाखादों नै सुपार दुपार साजायखादों आरो ना गथ'फोरा मार इन्टारेस्ट आरो बे जाहैबाय रिल्स शुटनि बेखौ आङो फार्स्ट चेनेलाव होआखै लोगोफोर बर' चेनेलाव सेकेन्ड चेनेलाव होदों हयथ' सोरबा नुखादों आरो ना ओमफ्राय माथो खालामो गथ'फोरजों ओरैनो दसे खेला देमालि खालामबाय आरो ना उन्दै समखौ गोसोखांनानै दसे बिसोरजों टाइम स्पेन्ड खालामबाय आरो बेफोर मोन्दांथि फाग्लिनाव हुदा दंखायो गथ'फोरजों गेलेनाया आरो ना लोगोफोर बेबायदिनो दसे गेलेबाय बुरि हदद'बाबो आरो अभार टेनसन जाबा नोंथांमोना बेबायदि गथ'फोरजों गेलेनानै नाय
बावगारलांगोन आरोना निजेखौनो माने जोबोद गोजोननाय मोनो आरो बिसोरजों बिदि गेलेफानो थारमाने आंनि भिडिअखौ दिनैनिखौ माबायदि मोनखो नायनानै फोरमायहर आरो माबा मोनसे सोंथिफोरखौबो रिप्लाय हरनो नाजाबानो जाबाय होमबा एसे गोजोननाय मोनगोन आरोना होमबा नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों